हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा जोंहा गोदान जब्स ओंखारना फैदों रेलवेनिफ्राय आरआरबी बर्डसनिफ्राय जोंहा गोदान जब्स ओंखारना फैदों। बे सेन्ट्रेलनि जब्स दै लोगोफोर। दा जोंहा मा नटिस ओंखारना फैदों, जोंहा शर्ट नटिस ओंखारना फैबाय लोगोफोर। जोंहा रेलवेनिफ्राय जोंहा नैबेनो आरोखि शर्ट नटिसआहाय। बेनिफ्राय आं माखासे डिटेल्सखौ नोंथांमोननो फारि फारि बे भिडिअनि गेजेरजों शेयारिं खालामलांबाय थागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। जोंहा अफिसियेल नटिसआ नैबेनो लोगोफोर। जोंहा रेलवेनिफ्राय माखासे भेकेन्सि ओंखारना फैदों। दा बे ग्रुप डि आवहाय जागोन आरोखि बेनि जब्सआहाय ग्रुप डि आवहाय मोनगोन। दा बेनि शर्ट नटिसखौहाय आं दहाय खिन्थाखाबाय नङा होमबा, एडभार्टाइजमेन्टखौहाय। दा बेसेबांथा पस्ट ओंखारना फैदों बेयाव नायबानो जाबाय नै लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय 32,000 प्लास जब्स दङ लोगोफोर। नै 32,000 पस्ट एप्रक्स होदों। आसा खालामनो हायो आरोखि ना, मिजिंथिनो हायो। माने 32,000ल' जानाय नङा, बियो बारायनोबो हागौ। 32,000 50,000 बेबायदिफोर जानो हागौ आरोखि। दा नोंथांमोनहा माखासे डिटेल्सखौहाय नायनानै लाबानो जाबाय। जोंहा शर्ट नटिसआ माब्ला ओंखारदोंमोन, 23 डिसेम्बरावनो ओंखारदोंमोन। बेनिफ्राय लेभेल 1 आवहाय जागोन बेयो ग्रुप डि आवहाय मोनगोन आरोखि। ओमफ्राय जोंहा माखासे एप्लिकेसन फिस बिथांमोना बेवहाय होनानै दोनखादों। नै जेनेरेल OBC बिथांमोननि थाखाय 500 पेमेन्ट दाननांगोन। ओमफ्राय CBT एग्जामावहाय 400 रिफान्ड मोनफिनगोन आरोखि। ओमफ्राय ST केन्डिडेट्सफोराहाय SC केन्डिडेट्सफोरा 250 रुपिस पेमेन्ट खालामनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव। ओमफ्राय बिथांमोना 250खौबो CBT एग्जामावहाय रिटार्न मोनफिनगोन। दा जोंहा अनलाइन एप्लाइ स्टार्ट डेटआ माब्ला जागोन नैबाव नायना लादो नै लोगोफोर। बेवहाय रोखा लिरनानै होखादों बिथांमोना 23 जानुवारिनिफ्राय जागोन, फैबाय थानाय 23 जानुवारियावहाय। दा डिसेम्बरा जोबनो थांगासिनो दं नङा होमबा लोगोफोर। दा 23 जानुवारि मोननाय लोगो लोगो जोंहा आरआरबी रेलवे ग्रुप डिनि जोंहा लेभेल 1 आवहाय पस्टआहाय ओंखारना फैगोन आरोखि। दा लास्ट डेट एप्लाइ अनलाइना 22 फेब्रुवारिसिम थागोन आरोखि। 22 फेब्रुवारियाव जोबहैगोन अनलाइन लास्ट डेटआहाय। ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोना नै नायदो डिपार्टमेन्ट वाइसखौहाय मानिफ्राय फैगोन, मा डिपार्टमेन्ट पस्टनिफ्राय ओंखारना फैगोननो। एसिस्टेन्ट वार्कशप मेकानिकेल, एसिस्टेन्ट ब्रिज मेकानिकेल, एसिस्टेन्ट C&W मेकानिकेल, एसिस्टेन्ट डिपट स्टर्स, एसिस्टेन्ट लक' स्पेड डिजेल मेकानिकेल, एसिस्टेन्ट लग' सेट इलेक्ट्रिकेल, बेबायदि दङ आरोखि। बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेफोरखौ डिटेल्सखौ गासैखौबो खिन्थाहरबाय थानांगौआ मा आरोखि भिडिअआ जोबोद गोलाव जागोन। बेनिखायनो आं खिन्थाहरबाय थाला। नोंथांमोना नैबेहाय नुखाबाय, नै स्क्रिनावहाय स्क्रिनशट खालामनानै नायनानै लाबानो जाबाय नै लोगोफोर। ओमफ्रायहाय नै नोंथांमोननि क्वालिफिकेसन बेसेबां जानांगोननो, क्लास 10 पास जानायानो एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय ITI थाफानायबाबो जागोन, ITI गोनाङाबो हागोन आरोखि। ओमफ्राय एज लिमिटआहाय नै बेखौ नायनानै लाबाय, 18 इयार्सनिफ्राय एलिजिबोल जागोन। ओमफ्राय 36 इयार्ससिम एलिजिबोल जागोन आरोखि। 36 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। दा बेवहाय नायबानो जाबाय लोगोफोर। नै ओमफ्राय मेल केन्डिडेट्सफोर 35 केजि जानांगोन। ओमफ्राय नै डिसटेन्सआ 100 मिटार्स खारनांगोन 2 मिनिट्सआवहाय। वेटआहाय 1000 मिटार्स रानिं खालामनांगोन आरोखि 4 मिनिट्स 15 सेकेन्ड्सआवहाय। ओमफ्राय फिमेल केन्डिडेट्सफोरनिखौ नायदो, नै 20 केजि जानांगोन। ओमफ्राय डिसटेन्सआ 100 मिटार्स 2 मिनिट्स बेबायदि। ओमफ्राय 1000 मिटार्स रानिं खालामनांगोन 5 मिनिट्स 40 सेकेन्ड्सआवहाय फिमेल केन्डिडेट्सफोरनिया। ओमफ्राय नै नैबे बानायदो, एग्जाम डिउरेसना 90 मिनिट्स मोनगोन, माने 1.5 घन्टा आरोखि। ओमफ्राय जोंहा एग्जामहाय मानिफ्राय फैगोन, जोंहा नै जेनेरेल साइन्सनिफ्राय फैगोननो 25 मार्क्सनि, मेथ्सनिफ्राय फैगोन 25 मार्क्सनि, जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिंनिफ्राय फैगोन 30 मार्क्सनि, जेनेरेल एवारनेस एन्ड कारेन्ट एफेयार्सनिफ्राय फैगोन 20 मार्क्सनि। ओमफ्राय टटेल जोंहा कुइसन्सआ बेसेबां फैगोननो 100 मार्क्सनि जागोननो। बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय पे स्केला जोंहा नै लेभेल 1 आवहाय गोलैयो 7 CPC आवहाय।
18,000निफ्राय स्टार्टिं जागोन पार मान्थ, बेनिफ्राय नोंथांमोना बारायलांगोन। बे जोबोर मोजां जब स्टाइल लोगोफोर, बेयो सेन्ट्रेलनिसो जब्स, बिनि सेलारिया जोबोर मोजां जायो, बारायलांबाय थायो। बेनोमोन आरोखि लोगोफोर, नोंथांमोननो बेखौनो आं शेयारिं खालामहरबाय। दा जोंहा फैबाय थानाय 23 जानुवारियावसो जोंहा एप्लाइ खालामनो मोनगोन अनलाइनखौहाय। दा जोंहा सर्ट नटिस ओंखारना फैखाबाय। दा नोंथांमोना गासैबो रेडि जाना थाखाबानो जाबाय। दा बेनोमोन आरोखि ना लोगोफोर भिडिअआ। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बयनोबो लाइक खालामना होबानो जाबाय, आरो नोंथांमोनहा सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोदान आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। थेंक इउ फर वाचिं, नाइस टु मीट इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।